नो बाबु साहाया बाबु नोंनि फरायनायाबोथ' जोब्बाय दा मा खालामनो सानदो बाबु आयै आं दासान्दि जेबो सानथ'वाखै नों मा मावो नों मा मावा आं जेबो मिथिया आं हले बुरिबाय आयु हाबाब आया गावखौ दानो बुरि होननानै लाबाय आंलाय माथो नोंखौ सिख्लासो नुथारोलाय नोम्फानि खर' नुयो होनो मा इदिबा आं नोम्फा गदाय लानांसिगोन नामा बिदिबा आइनो बिहामजोसो नांसिगौ होनबा नांसिगौथ' आरो हा आफा नोंनिया गोसोनाय दङना गैया गैयाबा आं नायनो थांसै दंखायो आयै आंना नों नायलायनांगौनि गोनांथियानो गैया दंखायोबाथ' मोजां आफा आं नागिरनो गसिगोन नाथाय आखल आखुफ्रासो मादि जागोन बिहामजोना आफा बेनोथ' आयै दालाय आंखौ दालामिया सना दिहुनलायथारो देनां जाम्बासो जों सानैखौ हाथफ्लासो खालामगोन नामा बियो बेनोथ' हाय आफा दानि जुगनि बिहामजोफोरा गोदान समावल' बिहाव बिखुनजोखौ आइ आफा होनो जाम्बानो हाथफ्लासो खालामो गामि गामि नुगासिनो आं बेनोथ' आयै माबायदि जागोन बिहामजोआ उनाव मिथिलांसिगोन बेनोथ'लै आफा नोंबो सेयाल' खालामथोसै बिहामजोनि बाथ्रा लानानै गोथाङैनो गोथैसाना थासिगोन आङो थै आयै आं नोंखौ बिदि खालामबायो नामा आं नोंखौ खर्थ' अनो आयै माब्लाबा बिदि जानाय नङा आयै माथो गद जानोबो हागौ आफा दानि जुगनि बिहामजोफोरा फिसायखौ बरायना लाग्रा जाबाय थै आयै आं बिदि जानाय नङाना आं बावनासो दङ थास'आ आंखौ लोगो हमनो लिंहरदोंमोन आयै आं थांसै थाथ'दे नोङो दे आफा हे इसोर बिहामजोखौ मोजांखौनो मोनथोसै बे जोनोमाव माथो दाबो फैयाब्रा बे गोमोर बिगुरालाय साला मानसियाबो एसे उदगाद' स्टाइल नालायब्रा बेखायनो लासै द्रायथार बेनासो साला कलेज लाइफनिफ्रायनो गोसोथोनो दंलायबावो होद बाराखौबा थांगारसिगोनलां दाबो सफैया बिबार बागानाबो मालाय बरियाब्रा ओइनै फैबाय र' फैथोंलै बिगुरा मोजां जावनां आसोल गोबाव जाबाय नामा नोंलाय जाबायथ' आरो गोबाव नोंनो उदगाद' बायदि लिजि साला कलेज लाइफनिफ्रायनो नों खालि आंखौ कलेज लाइफनिफ्रायनो उदगाद'जों रुजुबाय थायो दे आं आइजोंसो रायलायदोंमोन बेयावनो एसे गोबाव जाबाय आरो मा रायलायदों नोंलाय बुरि बिमाजों बुरि दा बुं आंनि आइखौ बाराबारखौ थांहोगोन आं साला आंनि आइखौ बुरि होननो लाजिया नोङो आंहा ओरैनोबा सिख्लासो नुथारो गोदाव सोरावनो कलेज लाइफआवबो नों आंखौ गार्लफ्रेन्डनि सिगाङाव उदगाद' बायदि होननानै गारहोबायमोन दा नों आंखौ गोदाव सोराव थै बेनोथ'लै आसोल दाथ' ब्रेकआप जायासैना जायैखायसो जायो आसोल जानायबा आं मा गोदाव सोराव थानांगौमोन दे जायैखौनो मासि दावरावलै ओरैमा जोंना आइया आंखौ बिहामजो लांनो थिनबाय लायदोब्रा नोंहालाय गोसोथोनाय दंखायो दा दंनायालाय दङमोनलै आइयाबो एसे बुरिखाबायना आसोल हुइद आसोल मा नावलाय नै नोंना दालामिया बेनोमोन खोमालै औ बेनो आसोल हाय बहा थांनो नागिरदों दालामे माबा बाला बुंगौ आमाय गेन्द्रा मोनानाव आलासि जानो थांनो नागिरदों आङो माथो जों गामिसोलाय बिदिबा नोंसोर गामिसो आरो सना जिउ औ सना सिगां कलेजाव लोगो मोननाय थास'आ बेसोमोन आरो बेनोमोन औ जारौ आंनो नोंखौ उदगाद' बयफ्रेन्ड लाग्रा होननाया आंनोमोन जा गोबावनि उनावसो नुथारदों माथो आदा नोंखौ जा हेन्डसाम जाना दंखायो मानसियाबो बावलायलांबायसोमोन आरो नोंखौ बावा जायो
इमान गोबाव मानसिखौ नुनाय सोरबा आंबो बावलायलांबायसोमोन कलेजावनो नुनाय नालाय जा मथेथे जाखाबाय दालामिया औ मथिथि जानायालाय जाखाबाय थाथ'दो नोंस्रा दा आमाय गेन्द्राया आंखौ नेबाय थागोन दायानो नांलायगोन थाब सहैयाबा थाथ'दो दे मासे देन्जारब्रा नोंलाय गोदोनि बाथ्राखौबो रायखांफिननाय उदगाद' होननानै साला नामा थास'खायनो नोंनि गासैबो खुगानि रावानो गासैबो बिस गोनां बायदि मानलु जाजोबो नामाब्रा आसोल थै नामासो थास'ब्रा आं रावखौबो मानियालै रावखौबो मानियैयावसो मान होलायबाय दा नोङो आंखौ नैबे गोसो सिङाव बेसेबा गोबावजों लोगो मोनबाय नांलायनोसो फैनाय जाबाय थ' थांसै उननि बाथ्रासै बेफोरो बेनो आंना न'आ सना हाय आं लाजिलायलाङो लाजिनाङालै सना आइनि बिहामजोसो नांखागौनो नों आंनि उनाव थाथ'दे जागोन दे सनाजि लाबोबायमोन आङो हा माथो लाबोलायखो आफा नै आयै नोंनो बिहामजो लाबोबाय आङो ए लाबोमारबायबो आफा औ आयै खुलुमदो आइखौ जागोन दे आइ जिउ गोलाव जाथों अराय सम रायजो मोनजाथों लांदो आफा न' सिङाव जागोन आयै थ'दो दालामे थ' जागोन सनाजि बिहामजोखौथ' मोजांखौनो लाबोबाय र' आंना फिसाज्लाया उनावसो माबायदि जागोन साला बे बोथोराबो सान्दुंबा सान्दुं अखाबा अखाब्रा सैजखौनो हाथारला आं एकदमबारे गोलफ्रेन्डफोरबो गैया नालायब्रा सासेसो थानायबासोमोन अबा ग्रिन हिमालयानो अबा दारागावनो बेफोरावसो गोजोमलाबायनो लांजागौमोनब्रा बाला बे गोमोर बिगुराबो गावहा मोनगौखानायखाय नायसनलाब्रा आंखौ बे एसे गुवार अख्रांनि जोमैयाव गावल' दुगैगासिनोब्रा बिगुरा आंनाबो स्कुटिया बोरायद्रायथार नालायब्रा एसे दामि बेग थानायबासोमोन जानला मोनला सिख्लाफोरखौनो थिखोलाबायना लांनो हागौमोन मबाइलखौबो लानायनिफ्राय लायो नोंस्रा सासेबो रं नाम्बारफोरबो फैबाया हे इसोर सासेसो जोख्लायना हरदो खोमालै गोजौनिफ्राय थालिरसो गायजां जाथारबाय माथो आंलाय गैथारला उसुबिदाथारसै बाब्बावे गरमथारलै बोथोरा दा सोरबा नुफैबायबा मा फाग्ला बायदि बखिबाय थादोंसो हंगारगोनलै बे मबाइलखौनो थुलाबायनोसैलां ए माथो बोरायालाय अफिसाव थांनाया मबाइलखौनो बावगारलांबायलाय ए र' बोराय गैयियावनो आदा थास'नि नाम्बारखौ खावना लानांगौ माबा सानफ्रामबो आदा थास'खौल' गोसोखांबाय थाग्रा जादों आङो माथो गोसोखांबाय थानो फनखौनो हरगारगारनोसै आं र' फनालाय नांदो नै दाना रं नाम्बारासो फैमारबाय नामा हे सोर हरमारबाय नामा हेल' ए आदा दालामिसो आं ए माथो दालामिसो हा माथो खबरमोन दालामे गाज्रिसो आंना खबरा हा मानोथो गाज्रि जानांगौ बोरायालाय बहा थांदों नोंना गैया आंना बोराया न'आव बेरायनो लुगैबाबो बेरायनोनो मोनला आङो आंना बोराया खालि फैसा दान्दायावल' थाबाय थायो ए बिदिसो होनबा ओंहाय आदा थास' सम दङबा बेरायनो दोनलांदोना आंखौ बबेबा जायगायाव थांजागोन दे बोथोराबो गरम खाथार माथो गोदाव सोरावसो हारसिं दंलाबायो आं दे दा दसे थानानै लायगासिनो आं नोंखौ अके जागोन दे नों फैबाय था आं ओंखारना थानि
दे थांगासिनो आं दे साला गोसोथोनायबो गैखाया बेखौनो लाना बेरायनोसै आं गावबो लेंहरखादों माथो थांनि र' आयु मासे गरमजोंनो गोसो गांलाय लांबाय आं बिहामजाबो बिबाबो होखाया बेखायनो खाथियावनो लाखायो आं ओइ बुरि आं मैया गाननाय दख'नाया सुनाय थां खामानि गैया दामानि गैया ओरैनो दामफ्लेफ्लेल' जिरायना थाबाय थायो आइ आं दिनै देहाखौ बोरैबा मोनदों आं मिथिया आंहा टाइम गैया खामानि दं आंहा बेरायनो थांथारनांगौ हे सोर दानि जुगनि बिहामजोफोरा गोदानावल' आइ सना होनसै जाम्बानो बोसोरसे थाबानो हाथफ्लासो बानायसै रथ' आयै मा बुरै बैसोआवनो दख'ना सुलाबायखो नोंलाय लोमजानाय देहाखौ लानानै हर आयै हर आंनो लामसै हर दख'नाया जाबाय आफा लामबानो जोब्बाय जाखाया आइजोंबो थौ आइ थौ लोमजानाय देहाखौ लानानै मानो जि जोम सुबाय बायनांगौ बे समाव नोंहा जिरायनानै जानायनिसो सम नोंहामजोखौ बुंबानो जायोना नोंहामजोआ सुगोन बियो आयु मोदोमानो गरमथार आइना थ' आइ थ' दा लामे जायगाखौ माबायदि मोन्दों जायगायालाय मोजाङानो ओमफ्राय आदा नोंनिया गोसोथोनाय दंना गैया गैया सिगां कलेज लाइफआव रावखौबो बारना लानो रोङासै नालाय दा सिंगेलैनो थानांबाय आरो ओमफ्राय आदा आंनिया हौवाया समखौनो होनो हाथारा नों बेबायदिनो आंखौ सम सम बेरायनो लांबाय थादो आं नोंनो अराय सम बिदिनो अननाय होबाय थागोन जागोन दे आं नोंखौ गोजानाव बेरायनो लांबाय थागोन थौ थांसै दानो थांसै मोनाबाय थौ थांसै थौ ओइ दालामे सना ओंखाम उखैबायमोनलै गाबाव आथिं आखाइ दोङो खुरनानै जाहैथां बोरमा मा होननाय जाखोलै बियो सना बुंबायना हारसिं खुरनानै जाहैथां ए सना बिदिब्ला नोंहा आंनि फारसे एसेबो अननाय गैला आरो सना आंखौ रागा फोजोंनाङा नोङो बोरमा साग्ला आखाइ दंबा हारसिं खुरनानै जाहैथां ए बिदिसो खोथाया
गोदोबा सदामोन दा जामनायखाय नोंनि थाखाय आं हाथफ्लासो जाबाय सिख्ला समावबा बा सना जिउ हाबा जानायखाय लेबेलानो बारा जाबाय बियो नोंहा आंनि फारसे गोजोननाय गैयाब्ला बे न'निफ्राय नोङो दानो ओंखारलांनो हायो बिदिसो खोथाया आंखौ बाहायनासो जायो नोङो सालि अ दं साइस हिनजावसाला दा ओंखारलां बे न'निफ्राय नोङो हामाहाय आफा बिहामजोखौ बेबायदि होखारनो मानो होखारालै बेफोरबायदि हिनजावखौ बिखुमजो सिबिनो रोङि मानसिखौ फिसाइखौथ' दाना सिबिखायानो ओंखारलां बे न'निफ्राय नै थांसैबो आं बिसि फिसाय एसे एनै नांलायनायावनो न' गारना थांबा मानसिफ्रा मिनियाय थांनाङा हामा थाया आं बे न'आव